Oh,
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những माबाफोर बुंलांगोन नामा? साबायखर बयनिसिमबो जोबजासिम थानायनि थाखाय साबायखर बयनिसिमबो साबायखर बयनिसिमबो इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां थायोब्ला लोगो मोनफिनबावगोन बयखौबो साबायखर आरो दायो न'आवहाय मोजाङै थांनो बयबो दसे थानानै जाहैनानै नङा बिनानावा मेथाइ खनबावगोन जोंहा बिराद मोजां जोंहा सेम डिस्ट्रिक्ट नालाय बिराद माने जोंनि फार्स्ट टाइम जों लोगो मोनबाय लोगो